हादोरसायाव बैसाग दाननि बारहुंखानि मैखोम सिमब्रेनाय। चिराङाव बारहुंखानि गिलु बालु सिमब्रेनाय। बारहुंखानि सिमब्रेनायाव सासे सेंग्रानि जिउ खहा। चिरां जिल्लानि पश्चिम बिलासपुराव बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोन्दों। दंफां दालाइ बायसिनो खारथाय बाइकआव। जाउनाव सासे सेंग्रानि अबथिरा जिउ गोमायो। थैनाय सेंग्राखौ आइपवालिनि होना मिथिनो मोन्दों। थांनाय हराव हादोरसानि दाब दाब जायगायाव गिलु बालु बारहुंखाया सिमब्रेलाङो। बारहुंखायाव बायसिनदों, गुसिनदों गेदेर गेदेर दंफां। बेबायदिनो क'क्राझार आरो चिराङावबो बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोन्दों। चिरांनि पश्चिम बिलासपुराव सासे सेंग्रा थैदों। बारहुंखायाव दंफां गोग्लैसिना थैदों सेंग्राया। खारथाय बाइकनि सायाव गोग्लैसिनो गेदेर दंफां। बारहुंखायाव मैखोम खहा जादों गोबांनि न' बां। ब्युर' रिपर्ट असम लाइभ 24।